हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै जों दिनै मैया दाख्लैनो फैदों आरो हाजोआव बेरायनो ना बेनिफ्राय नायजाखाया ओरैबायदि फाग्लानि साइसआनो जों हाजोआव दंफैयो नैबे इंखं थांनाय लामायाव जास्ट जों खामानि मावनो फैदोंमोन आरोना बेनिफ्राय अखा हागासिनो खामानि जायाखै हाजोआव नायलाय माबायदि ओरैबायदि समायना जायो आरोना बेयो सियां दैमा बियो रानाघाट दलं बिदि दै थाङोना दा फिसा नुहुरो ओमफ्राय नैथिंबो नुयो आराम बिराद गोजान आरोना गोजौजों लामा थाङो ओरैजाय नायनोलाय मोजां ओमफ्राय नै हाजोआव गिसि गानाया नैदि गिसि गाफैयो नै लामायाव बे मेन रड इंखं आरो टुटिं थांनाय लामा ओमफ्राय बिदि गिसि गाबोयो बिदियावनो गिसि गानानै गारिफ्रा फबसिनलाबायो आरोना बेयो मेन इंखं थांनाय लामा ओमफ्राय टुटिं थाङो इंखं थाङो ओमफ्राय नैबे पासिघाट मोनहैयो रानाघाट मोनहैयो हाजोआव दंफैयो दायो सिखाबो लानांगौ जायो हाजोआव फैबा हाजोआव दं आरोना बिराद खुवा खुदों अखा एकदम फ्रि फ्रि हाबायानो थायो माने अखा गारानो जायगाफ्रा ओरैबायदि गिथावनानो बाहाय गोलैलांबाथाय डाइरेक्ट सियां दैमायाव थांखानाय आरो ओरैबायदि डेन्जारेस जायगायानो खुवायानो खुवा एकदम दैमायाव गलांखागोन आरो नोङो गलांबानो ओरैबायदि फाग्ला जायो हाजो दरबैसे बारना फैदों हिसाबानो गैया बिथिंनिफ्रायनो फैदो जोङो बिराद हाजो हिसाबानो गैया दरबैसे बारदों हाजोनि दैखौ गिलोङो माने हाजोनि गोजौनिफ्राय ओरै फैयो दैया बिदि बारगोनबोयो माने ओमफ्राय औवाखौ खावसे बा सिंखावनानै दिनै जोबोद थान्दा ओमफ्राय बोथोर थान्दायाव मोजां आरोना बेरायनो बिराद इन्टारेस्टिं नाङो लोगोफ्रा थाबायगासिनो ओमफ्राय जोंबो थांगासिनो औवा दाननो थांगासिनो आरोना बेरायगासिनो आसिफ्रा ओमफ्राय नै बेनो खेमा बेयावनो थानांगौ आरोना खामानि मावबाथाय बेनिफ्राय जोंनि खामानिया नै बेयाव इंखं थांग्रा वेलकाम गेट बानायनांगौ नै बेयाव पस्ट थिखोनानै ओमफ्राय नैथिं पस्ट थिखोनानै बैयाव गोजौआव वेलकाम गेट आरोना नैयो जोंनि केम्प नै बेयाव थालिर बिलाइखौ ओंखाम संग्रा नङाबा बेयो थिलफारा एकदम गुदुं जानाय गाज्रिनि इंखं थांनाय लामा मेनथार ओमफ्राय जों बेयावनो थायो आरोना ओंखाम ओंख्रि संनांगौ जायो नै बिराद खस्थ'यै बेनो आरो उन्दुगोना दंजोबो नै ओंखाम सङो ओंखाम ओंख्रि सङो दै लाबोयो ओरैनो आं थानांगौ जायो बेयावनो आं खामानिया हाजोआवनो आरो आलुजों दालि संस्रोगासिनो ओमफ्राय नै माखासे गेलेस्रोगासिनो सात्त' आरो सुवा नै आरोना बिराद सिनारिया मोजां नै सियां आरोना मारियानिफ्राय फैनाय ओरैनिफ्राय फैनाय आरो नै फिसा साथार ओरैनो बारनो हानाय ओजोंहाय रानाघाटआवथ' बिराद गिदिर नै जायगाफ्रा ओरैबायदि फाग्लासो ओरैबायदि डेन्जार ओरै थांबाय आरोना रानाघाट पासिघाट मोनहैबाय ओरैजाय नायनो बिराद समायना मोजां आरोना बेनिफ्राय बेरायनोबो मोजां नै बिराद फाग्ला नै हाजोआनो नै गोजौआनो
बे देंगोरि हाजोआनो गोजौ नोंथांमोनाबो मालाबा नायनो फै बेरायनो फै मादैजों थांनाय इंखं थांनाय लामायाबो बिराद मोजां जाबाय आरोना नायनो समायना ओरैबायदि गोथौ माने हाब्रां स्ट्रिमफ्रा मोजां नायनो बेफोरो सार गोथौखा माने सिनारिया मोजांथार समायना नायनो